हाय लोगोफोर दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय अन्नानै भिडिअखौ नायलांदो लोगोफोर थौलो बिदिब्ला नायलांदो आंनि भिडिअ हेलौ रामु मोजांखाय खाजादोंना नोङो दुस्थ'ना नोङो खारथिंबाय थायोना नै क्लासआबो मोनफैबाय बे आरो बिट ना मा होनो बे गोलाव ओरै गोलावा इयो क्लास गोलावा ओमफ्राय बेयो गुसुङा इयो बेखौबो फिटिं खालामहांबाय बेखौबो आबै नोंखौ गोसोथोनानै हाबा खालामनाय ना नायनानै आइ आंखौ मालायासो होफैदो गोसोथोआखै आं मालायनि बुद्धि लानासो फैदां दाइनथ' गोजावदां ओमफ्राय गोसोथोनाय गैना गैयामोन गोसोथोनाय दोङोमोन आइ बारलिपारायाव मोनासै मोनासै इ आबौआ लाना फैबायना जोंहा आबौआ लाबोबाय नालाय ओंखायनो मोनासै आरोना मोजां नंगौना नङामोन मोजांमोन मालाय खासेल' फिसाला हा हु दंमोन सम्पति नोंगा आबै साफाथारमोन गैया आरो नंगो देनांनो मोनथो आङो देनां आङो मोनफिनदो देना लोगोफोर जोंहा आबैनिया गुग्ला जादों ओंखायनोथ' गुग्ला जानायखायनो बारा फुरथि जायाखै दिनै ना आबै सागागोना सागायाखै सागायाखै मुलि जानानैबो सागायाखै होनबा सागायाखै जागोन आं गरसे दङ होनबा ओमफ्राय अमेसा होयोना गैया अमेसबो गरसे दं मा ओंख्रि जानायमोनलाय जा आलु आलु ना आलुदो ना ओमफ्राय गोखा एवनाय ओमफ्राय खुसिया एवनाय